morning to all. Bodo News 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ। टंलायाव गोमानाय सानै फरायसानि गोथै सह गोदोना सेबथेनानै बुथारनाय मोनदों। फरायसालिसिम थांनायनि उनाव शुक्रबार 20 दिसेम्बर खालि गोमानाय सानै फरायसाफोरनि गोथै सहखौ सुनिबार 21 दिसेम्बर खालि टंलानि सान्टपारायाव मोननाय जाबाय। रिपर्टनि बादियैब्ला बुथारजानायफोरा 12 बोसोर बैसोनि गौरव शर्मा आरो 14 बोसोर बैसोनि कौशिक शर्मा टंला केन्द्रीय जातीय बिद्यालयनि फरायसाफोर आरो जरपुकुरी टंलानि थागिरिमोन। सासे गारि सलायग्रा महेन्द्र शर्मा आरो गीता शर्मानि फिसाज्लामोन। सोमोनांथाव जाथायाव गोमादोंमोन, जायनि जाहोनाव नखर आरो जायगानि सुबुंफोरा गोख्रों नागिरदोंमोन। दुखुनांथाव हमखांनाया गाज्रि गेलेनायनि नेरसोन दिन्थिदोंमोन, जेराव सानैबो फरायसाफोरखौ गोदोना दानस'ना मोननाय जादोंमोन। बिसोरनि थाग्रा खुलिनिफ्राय 3 किल'मिटारसो गोजानाव थानाय दायनि नुथाया ओनसोलाव रैखाथिनि सायाव गोब्राब जिंगा सिखांदों। बे गिख्रंथाव खामानिनि थांखिखौ मिथिनो मोननाय जायाखै। बिबानगिरिफोरा दायनिगिरिफोर आरो गिख्रंथाव बुथारनायनि जाहोनफोरखौ मिथिनो थाखाय गोथौवै नायबिजिरगासिनो दं। बे दुखुनांथाव जाथाया गुवारै दुखु आरो रागा जोंखांहोदों। जायगानि सुबुंफोरा लाइमोन खहा जानांनायनि थाखाय थाबैनो न्याय बिदों। जेरै नायबिजिरनाया दावगालाङो, सुबुं समाजा बे गोथौवै गोजोन गैयै केसनि फिननायखौ नेगासिनो दं। नैथि खौराङावनो दङ। आसामनि क'क्राझारआ 2025 मायथाइसिमाव टिबि गैयै हादोरनि मददाव 100 साननि हाबाफारि जागायदों। आसामनि क'क्राझारनि जिल्ला सावस्रि सिबिथाया जखा बेरामखौ फोजोबस्रांनो थाखाय 100 साननि गोख्रोंसिन फोसावनाय जागायदों। बे फोसावनाया भारत सोरखारनि हायुंआरि जखा बेराम फोजोबस्रांनाय हाबाफारिनि बाहागो, जायनि थांखिया 2025 मायथाइसिमाव टिबि गैयै हादोर मोनफुंनाय। बे नाजानायनि बाहागो महरै क'क्राझार जिल्ला सावस्रि सिबिथाया मोनसे जर'खा सांग्रांथि सालायग्रा एम्बुलेन्स जागायदों, जायखौ रायजो राजाफोरनिसिम सौहैनो आरो टिबि होबथानाय, बेराम हमदांनाय आरो फाहामथायनि बागै गोनांथार खौरां गोसारहोनो थाखाय डिजाइन खालामनाय जादों। बे हाबाफारिनि थांखिया सुबुंफोरखौ थाबैनो सिनायथिनाय आरो फाहामथायनि गोनांथिनि सायाव सोलोंथाय होनायजों लोगोसे बेरामनि सोरगिदिं थानाय खौरांखौ बाङाइ खालामनाय। बे फोसावनायनि गेजेरजों जिल्ला सावस्रि बिबानगिरिफोरा क'क्राझार आरो बिनि बायजोआव मोनसे सावस्रिनां आरो टिबि गैयै इयुननि थांखिजों जखा बेरामनि बेरेखायै दावहायाव सांग्राङै बाहागो लानो थाखाय हाबाफारिफोरखौ थुलुंगा होगासिनो दं। थामथि खौराङावनो दङ। आसामनि हाजोआव पुलिसनि गाग्लोबनाय हेर'इन आरो नोगोद रांजों लोगोसे ड्राग्स फालांगिरिखौ हमदों। फेग्रा मुवा फालांगिनि बेरेखायै मोनसे गिदिर जाफुंसारनायाव बर'नि सान्तिपुरनि पुलिसआ सासे सन्देह गोनां ड्राग्स जगायग्रा रफिक आलीखौ ड्राग्स बेरेखा गोख्रों अपारेशननि समाव हमदोंमोन। आलीनाव हेर'इन पाउडार दं होनना सन्देह खालामजानाय मुवाफोरजों बुंफबनाय गं 23 कन्टेनारफोर मोन्नाय जादोंमोन, जायखौ बिथाङा सोलोजों गावनि जेकेटनि सिङाव दोनखोमादोंमोन। फेग्रा मुवाजों लोगोसे पुलिसआ नोगोद 5,210 रां, गंसे मबाइल फन आरो रेबथुमनाय नम्बर AA01AA2115 गोनां गंसे लाक्जारि साखा खबब्रै गारिबो जब्द खालामनो हादोंमोन, जाय मोसौ खावनायनि जाथायफोरजों सोमोन्दो दंमोन। जायगानि थागिरिफोरा गोबाव समनिफ्रायनो रफिक आलीखौ गावनि थाग्रा खुलिनिफ्राय फेग्रा मुवा जगायग्रा नेटवर्क सालायनायनि दाय होदोंमोन, जाय आयेन बेरेखा हाबाफोराव बिथांनि लोब्बा थानायनि सन्देह खालामदोंमोन। पुलिस मावख'गिरिफोरा रोखा खालामदों दि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। रफिक आलीखौ सोंनाय फिननायाव बिथांनि नेटवर्क आरो अपारेशनफोरनि सोमोन्दै आरोबाव गुवारै मिथिनो थाखाय सोंनाय फिननाया सोलिगासिनो दं। ब्रैथि खौराङावनो दङ। आसाम हायार सेकेन्डारि टेट 2024 नि गोदान खालारफोरखौ फोसावबाय। आसाम गोजौसिन गेजेरारि फोरोंगिरि रोंग'थि आनजाद टेट 2024 आनजादफोरा दा 19 जानुवारियाव खुंजागोन। आनजाद, जायखौ सिगाङाव 29 दिसेम्बराव खुंनो फोसावनाय जादोंमोन, गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि आखायाव होनायनि उनाव दोनथ'नाय जादोंमोन। गेजेरारि सोलोंथाइ बिथोनगिरिया DSI सनिबाराव मोनसे फोसावथायनि गेजेरजों गोदान आनजादनि खालारखौ फोरमायो। बियो आरोबाव मुंख'दों दि आनजादनि थाखाय गोदान एडमिट कार्डफोरखौ 3 जानुवारियाव थिखानाय वेबसाइटफोराव फोसावनाय जागोन। आनजादनि थाखाय नुजाथिनाय बिनायसाफोरनि मोनसे थाखोनि आर'जलाइनि उनाव शुक्रबारखालि गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनिफ्राय मोनसे मख'जाथाव रायनि उनाव बियो फैयो,
जाय आनजादनि सिगां मोनसे गोदान फराफारि फोसावनायनि बिदिन्थि होनानै दोनथ'नो खावलायदोंमोन। रिपर्टफोरनि बादिब्ला आनजाद खुंग्रा DSIआ 5 दिसेम्बराव मोनसे गोदान फरायफारि फोसावदोंमोन आरो 29 दिसेम्बराव आनजाद जागोन। आनजादनि थाखाय एडमिट कार्डफोरखौ 15 दिसेम्बराव फोसावनाय जादोंमोन। गोजौ बिजिरसालिया फोसावदोंमोन दि टेट आनजादखौ सिगांनि समफारि बादियै खुंनाय जानाय नङा, जाय सोमोन्दो गोनां बिबानगिरिखौ आनजाद खुंनायनि सिगां बाङाइसिन 15 साननि फारागथि लाखिनो बिथोन होदोंमोन। आनजादनि थाखाय 22 सान आद्रा थानायलाय मोनसे गोदान फराफारियाव बिनायसाफोरनि गेजेराव रोखा नङि थासारि सोमजिहोदोंमोन। 5 थि खौराङावनो दङ लामडिं सिलचर राजालामायाव गिख्रंथाव जाब्रबथायाव आमेरिकानि गुबुन हादोरारि बाइक सालायगिरिनि जिउ खहा। आमेरिकानि जर्जियानि एलेन बेरी थम्पसन मुंनि सासे गुबुन हादोरारि दावबायारिया आसामनि हजाइ जिल्लानि लामडिंआव मोनसे लामा जाब्रबथायाव दुखुनांथावै जिउ खोमायो। बे जाथाया हायुंआरि राजालामा 27 आव जादोंमोन, जाय ब्लु हिल धाबानि साखाथियाव लामडिंखौ सिलचरजों फोनांजाबो। थम्पसनआ गंसे रयेल एनफिल्ड हिमालयान मटर साइकेल रेबथुमनाय नम्बर AS11N0804 सालायनानै गंसे गोख्रै खारबाय थानाय अश'क लेलेन्ड ट्राकजों सौग्रावदोंमोन, जाय सौग्रावनायनि उनाव जायगानिफ्राय खारखोमालाङो। जाब्रबथायनि गोहोमआ बाइक सालायगिरिनि जिउ खहा खालामदोंमोन। बिथांजोनि राइडिं ग्रुप केडी फ्री सल'नि सासे सोद्रोमाया मिडियाजों रायज्लायदोंमोन, गावनि दुखुखौ फोरमायदोंमोन। बिथांजोआ सासे हारसिं सालायग्रामोन आरो गोबां बाइक सालायनाय हाबाफारियाव लोब्बा दंमोन। बिथांजोआ आमेरिकानि, बेयो जोबोद दुखुनांथाव। जों सोमोनांदों। बिथांजोआ 5 निफ्राय 6 बोसोरसिम भारताव दावबायगासिनो दंमोन। रिपर्टफोरा फोरमायो दि थम्पसनआ सिलचरनिफ्राय लामडिं फारसे दावबायगासिनो दंमोन आरो गावनि मटर साइकेलजों भारत दावबायगासिनो दंमोन। आरो लामडिं आरो मन्डेरडिसानि पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव गोख्रै फिननाय होदोंमोन। लामडिं सिभिल देहा फाहामसालियाव थाबैनो थांनायनि उनावबो थम्पसनखौ देहा फाहामगिरिफोरा सौहैनायाव थैबाय होनना फोसावदोंमोन। जाथाय जायगानिफ्राय खारलांनाय ट्राक सालायगिरिखौ नागिरनाया सोलिगासिनो दं। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।